ए नोंनि थाखाय। ए अरनो नागिरो ना ओइनो। होगारा। होबायथ' सानैबो। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव आरोबाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थालायदो। बिदिब्ला जोबजासिम नायलांब्लासो मिथिगोन मानि सायाव भिडिअ बानायदों। लोगोफोर, नायलांबाय थालायदो। जावख'ग्रोलै एसे जावख्र'। बांद्राय गोबांद्राय जादों। गेन्जिया लोगोफोर, गेन्जिया उननि मेगन जिलासो। दै गारजोब्बाय। थ' लोगोफोर, नै बेखिनिखौ जावखांबाय आरोना जोंहा मेनेजारा। ओमफ्राय नै खावसेखौ दंबावो, इयाव आलु गायगोन, ओमफ्राय नैयाव लाफाजों दुन्दिया गायगोन, अ फोगोन माबा गायगोनसो होनफ्लांबाय थायो आं। दसेनो मेंबायानो नै। इनो। मुरासो खोमा। गैयाना र'। ओंखार बे र' जों थांदो ओंखार। जबोबायसो, बेखौ मोननैखौ मोनबाय। ए। खनासेल' फो, बायबाव बायबावनांगोन ना एसेल' इयो। ओइ होमबालाय सिङावलाय मा जागोन? आरो लाबोगोन ना? दे दायोनो लाबो होमबा, गैलाबो। ओइनो सासे जावबोबाय इखो। दे थालिरसो इयो। ओइ ओइ हग्रो आंगा, आं हजोबदो। इ इखो जाया, आं जावखाजोबदो दे। इनि थास'खौ गैया, थास' इयाव। माथो होनबालाय? ओइनैसो थास'। इयो बेखौ थास' नङा। नै लागै जाव, नै नै नै। नुबाय थायो खावला खावलानो। गार गार। आं साहा फुदुंहैसै दे। नै हालदै मोनदों नै लोगोफोर। साहा फुदुंबाय दायो नै जों सिदोलनो खदाल जावनायनि एसेल'नो। ओमफ्राय नै मेथाइखौबो मा लाबोदों आं 10 थाखा हरदोंमोन नो मिक्सार थाइबानि ओमफ्राय नै नेमकि थाइबानि जासिगोन र' लाल सासो। हाय होनदो हाय होनखायोलै जोंहा हाय होनखायो। हाय होनदो माइना दे हाय हाय। थ' लोगोफोर आंना मैगं गायनायाबो माने आद्रा थाबाय आरोना ओरैनो जावग्लिनाल' होबाय। मा होनो लाफा बेगरखौथ' नुखादों नोंथांमोना। लाफा बेगरानो एसेल'थारमोन। ओमफ्राय उनाव आं बेलासियाव थांनायाव लाबोफिन गाबोन फैसिगोन होनना होनदोंमोन आरोना। ओमफ्राय मालाय बावगारबोदो लाबासै। ओमफ्राय आंना ओरैनो थाबाय। दा माला लाबोना होफैयो लाबोना होफैबासो फोनाय जासिगोन आरोना। ओमफ्राय मा होनो देवालि फुजाथ' फैबायना कालि फुजा लोगोफोर। आंनिफ्राय गासैनिसिमबो हेपि कालि फुजा लोगोफोर। गगा मोनना दं आरोना जोंहा गासैबो गगा मोनदों। इनो फिसालायाबो गगा मोनदों बिराद गेलेबाय दं माने। र' देखायनि आङो। फै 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 पुपु फै। गायनानै माने बेसे बायना जानोना लोगोफोर ओंखायनो गायनो नागिरदों आङो। गायना सारिथारगोन एबारो। ओमफ्राय जोंहा दा रावबो गैया नै फिसालाजों आंजोंल'सै। मेनेजाराबो जोंहा माइ हानो थांदों मालाय बिखुनजो लोङानाव। ओमफ्राय बाबायाबो बन लायनो थांदों बन बायनो थांदों आरोना। ओमफ्राय उनाव आइयाबो माइ नायनो थांदों। माइआ जोंनिखैजा माने एम्फौ अरजोबदो आरो एबारो मा फैदो एम्फौआनो माने अरख्लायजोबदो माने बिफाङाव माइआनो थाया। ओमफ्राय जोंहानिखौबो अरदो नामा होननानै आइया बेखौनो नायनो थांदों आरोना। आंबो नायनो थांनो नागिरदोंमोन। ओमफ्राय नै न'आव रावबो गैया नालाय आं थांनो मोनासै आरोना लोगोफोर। माने मानसिफोरा मोनस्लाब मोनै हाजोब्बाय एम्फौ अरजानो गिनानैनो। खायसे खायसेनिखौथ' अरनानै माने बिफाङावनो दोनाखै। जोंहानि ओजोंनिखौबो माने जोंहानि आइलोङानिखौबो अरजोबदों। ओमफ्राय बिराद मोजां जादोंमोन आरोना माइआ। ओमफ्राय एम्फौ अरनानै माइखौनो मोनासै। ओमफ्राय थेवब्लाबो इसोरो गाराखै आरोना। ओरै एम्फौआ अरख्लाय अरख्लाय हायाव दोननाय माखाखौ खनथुमजोबना लाबोदों आरोना इसोरो बिराद गोबां मोनदोंनो। ओंखायनो जोंहाबो माने गिबाय दङ। ओमफ्राय जोंहाना मोनथ'वाखै नालाय जोंहा हानायानो जायाखै। ओमफ्राय दिनै आइया नायनो थाङो र' मा नायनो थांदों। ओमफ्राय मा होनो मा खोन्थाफैयो नायनोसै। ए फिसालाया बिबार होफैदो हर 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 माने हर दे होमबा हो लोगोफोरनो हो दे न' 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 लोगोफोर होनदे नो नो ला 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 आंनो होगोन आंनो नै लामायाव बिबार गायना दोनो आङो। ओमफ्राय फिसालाया खाबाय थायो नै ओइ बाल्थिंनिखौबो खाबाय थायो इयो खायै खायै सेस। ला इनिफ्राय लाबोद' इनिफ्राय लाबोदो इनिफ्राय लाबोदो सना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ होमबा बारा गोलाव खालामला। बारा गोलाव खालामना माने भिडिअखौ बानायनो जेबोआनो गैला नालाय बेखिनियावनो दोनथ'नोसै। थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामहर आरो ओइ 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 नुद' नुद' जायो इयो जायो इयो जायो इयो हारामिया। थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना ओइनो मोनसे मोनसे खालामना होयो इदिनो। इदियावबो आं भिडिअ बानायनो टाइम मोना इनि थाखायनो नोंनि थाखाय ए अरनो नागिरबावलायो नोंनि थाखाय नुदो दुस्थ' इयो। थ' लोगोफोर, आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामहर, कमेन्ट खालामहर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर। आरो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामलांनो बावगारनाङा दे लोगोफोर। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन, बाय बाय।